गिबियावनो आं खुलुमहरग्रोनाय जाबाय। दिनै बेयाव जों मानो जथुमनाय जादों, जों बेनि माखासे जाहोनफोरखौ फोरमायनो जों सानदों। गिबियावनो दुलाराय बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, साफ्रोम नायगिरिसिम आं एनएलएफबि आफादनि जानानै बयनिसिमबो साबायखर आरो अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंनि एनएलएफबि आफादनि लेङाइ आफादगिरि बिबुक' बिथांनि बेलायाव जों फंनैसो रायजो राजानो खेंफोरथि एबा क्लियारिफिकेसनखौ जों होनो नागिरदों। दिनै जों एनएलएफबि आफादा 2021 आगष्टनि 23 थारिखआव जों बे केम्पआव जों थाफैजेनदोंमोन। बे समनिफ्राय जों 6 माससोखौ जों मोजाङैनो मोजां जों सोलिबाय थादोंमोन। 6 मासनि उनाव बिथाङा माखासे थास गेलेनाय, माबा गेलेनाय, बेखौ जोङो खोनानो मोनदों बा जों बेखौ जोङो बुंनोबो हागोन, गोबाङानो बे बाथ्राखौ मिथिगौ। दिनै जों बे खोथाफोरखौ जोङो गोसो सिङाव लाखुमानानै जों दोनबोदोंमोन। बे खोथाफोरखौ जों बुंथिनो बा बुंफोरनो जों सानाखैमोन। फैयै फैयै बोसोरसेनि उनाव जों बे केम्पआव थानाय माखासे जोंनि सेंग्राफोर, जोंनि बड'लेण्ड आर्मि बिथांमोननि सायाव बिथाङा गाज्रि गाज्रि सन्देह, सासपेक्ट खालामबोबाय थादों। माब्लाबा बिदिनो जोंनि केम्प कम्पाउन्ड सिङाव जोंनि लिडारफोरा, काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा सोरबा सेंग्राफोरजों जमायै रायलायोब्ला बिथाङा बेखौबो गाज्रि नोजोर होयोमोन। बिथाङा बेयाव गाज्रि सन्देह खालामोमोन जे बेयाव ग्रुपिजिम जाबाय, सेंग्राफोरखौ ब्रेन वास खालामगासिनो दं, बेयाव भाइरास हाबबाय होननानै बिथाङा गोबां रावजों बुङोमोन। थेवबो जों बेफोरखौ जों सैज' खालामबोबाय थादोंमोन, धोरज' खालामबोबाय थादोंमोन। फैयै फैयै माखासे सेंग्राफोरनि सायाव बिथाङा गाज्रि नोजोर लाखिनानै सोरखौबा खोमानानै दोनदो, सोरखौबा फोजोबनानै दोनदो, बेबायदि गोबां बाथ्राया जोंनि गेजेराव बेरखांबोबाय थादोंमोन। बिथांनि बायदि थिननाय बायदि जों थाङाखै, मानोना सासे मानसिनि जिबना ओरैनो नङा। जिबनजों जों बिदि सोरनिबा जिउखौ जों गेलेनो सानाखै। बेनिखायनो जों बिथांनि थिननाय बायदि जों थाङाखै। बेनि उनाव बिथाङा आरो काउन्सिलनि माखासे दैदेनगिरिफोरखौ गाज्रि नोजोरजों गाज्रि सन्देह खालामबोबाय थादों। गोबां दैदेनगिरिफोरखौनो बिथाङा फोजोबनानै दोनदोबो होननानै जोंनि सिगाङाव बुंबोबाय थादों। खिन्थु जोङो मावाखै, खिन्थु जों बेफोरखौबो जेबो सानबोआखै। फैयै फैयै नैबे जोंहा 2 बोसोर बारबाय, 3 बोसोराव आगान होबोबाय थादों। बेफोरनि हिसाब खिथाब, थाखा फैसानि हिसाब खिथाब दिनै जोंनि बड'लेण्ड आर्मिफ्रा, काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा दिनै बेखौ लुबैदोंमोन। दिनै जों बुंदोंमोन, अडिट होयोब्ला मोजां जागोन, थाखा फैसानि हिसाब खिथाबखौ होयोब्ला मोजां जागोन, होनबाना जोंहा गासिबो गोसोआव मोजां मोनगोन। माखासे जोंनि मावथि दैदेनगिरिफ्राबो बा जोंनि माखासे मावथि केदार लोगोफ्राबो। दिनै बिथाङा बेखिनिखौ मावाखै। दिनै अडिट होनो बिनो, दिनै अडिट होनो थिननायाव बा बिनायाव दिनै बिथाङा केम्पआव थायालासिनो बहाबा कार्बि आंलं कर्टआव थारिख दं, माबा दं होननानै बिथाङा फाथायबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। फैयै फैयै बिथाङा लास्ट मुहुर्तआव आफादखौ फोजोबनायनि मोनसे षडयन्त्र बिथाङा खालामदोंमोन। जोंनि नैबे उदालगुरिनि सिङाव थानाय सनाय डिजिग्नेटेड केम्पआव, केम्प सिङाव माखासे जोंनि सेंग्राफोरखौ ब्रेन वास खालामबोबाय थादोंमोन। जौ लोंहोनानै लिडारफोरखौ रायनांगौ, लिडारफोरखौ सोरखौबा दानस'नानै खर'खौ लाना थांनानै थानायाव हैनांगौ, बिसिमहालागैबो बिथाङा बिथोन होबोदोंमोन। दिनै जों बेफोरखौ गोबां दुखु मोनदों। दिनै मोनसे आफादा, हारिखौ रैखाथि होनो ओंखारबोनाय मोनसे आफादा दिनै बेफोरबायदि जानाङामोन होननानै जों सानदों। दिनै बिथाङा बे खामानिखौबो मावबोदों। दिनै जों सिन्था खालामनो गोनां जादों। सासे दैदेनगिरियानो बेबायदि खालामोब्ला भबिसतआ जोंहा मा जागोन, हारिया जोंहा मा जागोन? जों गोबां बाथ्रा जों सावरायबोनो गोनां जादों। फैयै फैयै बिथाङा खुनु काउन्सिलाव जे चेयारमेननिफ्राय लानानै माखासे काउन्सिलनि दैदेनगिरिफोर दं, बिसोरजों सावरायग्रोआ मुंग्रोआ माखासे उदालगुरिनि मावथिफोरखौ लानानै बिथाङा सरखारजों माबा मोनसे सरखारजों गंग्लायहैग्रोनो बा माबा मोनसे सावरायनानै मोनसे सलुसन लाबोनो थाखाय बिथाङा सिद्धान्त लादोंमोन, थिरांथा लादोंमोन। दिनै जों बेखौ नेवसिदों, मानोना जिहेथु जोंहा क'क्राझारावबो केम्प दं, चेयारमेननिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफोर दं, बिसोरजों सावरायालासिनो जों बोरै फोजोबनो हानो? आरो जोंहा हारिनि माहारियारि गोबां आफादफोरनि दैदेनगिरि दं, बिथांमोनजों जों सावरायालाबानो जों आफादखौ बोरै फोजोबनो होननानै जों मोनसे सानखांनाय फैदों, जों सावरायलायदों। दिनैसिम जोंहा मावनो गोनां बहुद खामानि दं। जोबथेसालियाव दिनैसिम फाउन्डार अफ प्रेसिडेन्ट नाब्ला सार बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो मावथि लोगोफोर बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। बिथांमोननि सायावबो जोंहा गोबां मावनो गोनां, साननो गोनां खामानि दं माखासे। आरो जोंहा सिमा बारायनायनि, एरिया एक्सटेनसननि बेलायावबो जोंहा साननांगौ दं बायदि बायदि। बिदिनो गोबां नैबे बड'लेण्ड उदांस्रिनि दावहायाव जायफोरा हारिनि थाखाय जिउ बावलांबाय, दिनैसिम बिथांमोननो अनसुंथाइ होनो गोनां, दिनै बेखौबो होफुङाखै। बिथांमोननि सायावबो जोंहा साननो गोनां एबा मावनो गोनां जा खामानि दं। दिनै बै समयसाया समाधान जायागारा लाबानो जों दिनै बोरै अकस्मात जों बेबायदि आफादखौ फोजोबनो बा आफादखौ डिसबेन्ड खालामनो जों आसरित, जों सिन्था खालामनाय फैदों। दिनै बेफोर समयसाफोरखौ लानानै जोङो बिथांखौ जोङो काउन्सिलाव जों सावरायलायनानै मोनसे थिरांथा लादों जे बिथांखौ बेबायदि गाज्रि गाज्रि बिदि सोरनिबा सायाव सासपेक्ट खालामबाय थानाय आरो सोरखौबा सोरनिबा जिउखौ ओरैनो माने खोमानो साननाय, बेफोरखौ जोङो सावरायनाय जादों। फारसेथिं थाखा फैसानि हिसाब खिथाब गैया, बेफोरखौ जों सावरायनाय जादों। फारसेथिं बिनि थास जुवाफोर गेलेनायनि सायाव जों सावरायनानै आरो फारसेथिं नैबे एनएलएफबि आफादखौ फोजोबनो लांनाय, बे मोनसे गिदिर इसु जानानै फैदों बिथांनि सायाव। नोंथांमोना बिथाङा बे एनएलएफबि आफादखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां सारजोंबो बिथाङा सावरायदोंमोन आरो पुलिस बिफानगिरिनि गाहाय एडिजिपि, डिजिपि बिथांमोनजोंबो बिथाङा सावरायहैदोंमोन। नाथाय एडिजिपि, डिजिपिया जोंखौ मोनसे खोथा बुंहरदों, नोंथांमोना सनाय केम्पआव थानानै नोंथांमोननि जेसेबां मावथि दं, बिथांमोनखौ जमा खालामनानै मोनसे मिडिया लेंहरनानै प्रेस मिट खालाम, प्रेस मिट हो जे एनएलएफबि आफादा दिनैनिफ्राय गैला, डिसबेन्ड जाबाय, जों न' न' थाहैनोसै। बेबायदि बुंबानो, फोजोबबानो नोंथांमोना न' न' थाहैनो हागोन होननानै बे बाथ्राखौ बुंहरदों। बेयावहाय जोङो गोजोननाय गैया आरो बिथांनि जि लामाजों जोंखौ दैदेनलांदोंमोन, जों बेयाव रावबो जोंनि एनएलएफबिनि काउन्सिलनि लिडारफोरनिफ्राय लानानै जोंनि बड'लेण्ड आर्मिफोरनिसिमनि गोसोआव गोजोननाय गैया। बेनि बेलायाव बिथाङा गाव गोसो जानानै बुंदों जानो हागौ, खिन्थु जोंनि नुनायाव जोंनि नैबे एनएलएफबिनि माखासे दैदेनगिरि एबा जोंनि बड'लेण्ड आर्मिफोरनि नोजोराव बेबायदि जोंनियाव गैया। बिथाङा गाव गोसो जानानै बुंदों जानो हागौ। बिथांखौ जि बख'बाय, खुनु नटिस मोनसे होआखै होननानै बिथाङा मोनसे फोरमायदों। जों दहाय एसे आगोलाव जोंहा बुंदोंमोन, नैबे थांनाय एप्रिलनि 12 थारिखआव जों क'क्राझाराव मोनसे काउन्सिल मिटिं जों जिरायदोंमोन। बे जिरायनायाव जोङो सावरायदोंमोन, बिथांनि एक्सटरसन, बिथांनि माखासे एलिगेसन, बेफोरनि सायाव जों सावरायदोंमोन आरो बे काउन्सिला मोनसे डिसिसन लानाय जादोंमोन, बिथांनि सायाव जोङो एसे सम नायजागोन बा नेजागोन होननानै। बिथांखौ जोङो एप्रिलनि 12 थारिखनिफ्राय फैयै फैयै एप्रिलनि 27 थारिख, 27आव सिमहालागै जों बिथांखौ नेदोंमोन। बिथांनिफ्राय माबा मोनसे खौरां मोनगोन, माबा मोनसे जोङो मोनथिनो मोनगोन, बेसिमहालागै जों नेदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो जोंनियाव जेबो खौरां बिलाइबो दैथायहराखै, जोंजों सावरायनायबो जायाखै। बेनिखायनो दिनै जों नैबे थांनाय एप्रिलनि, सरि, मेनि 2 थारिखआव जों बिथांखौ बे एनएलएफबि आफादनिफ्राय एरख'बाय होननानै जों फोसावनाय जादों। दा बिथांजों जे दायो। जेसेबांखिनि जोंनि एनएलएफबिनि सोद्रोमा दं, बिथांमोना सिगाङाव डिसार्ज होजाखानायमोन। स्वयं गावनो बिथाङा गावनि आखाइजोंनो सिगनेसार होनानै बिथाङा डिसार्ज होदोंमोन। खैजनमान सेंग्राफोरखौ बिथाङा गावनि आखाइजोंनो डिसार्ज होदोंमोन। आरो जायफोरा बेजों लोगोसे दंबावो, जोंनि एनएलएफबि आफादनिफ्राय बिथांमोना गावसोरनो गोजान जानानै थादोंमोन, मानोना मावनो हाला, मेंबाय, जिरायनानै थानोसै होननानै बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोरजों बा जोंनि लोगोफोरजों कन्टेक्ट गैयालासे बिथांमोना बाहेरायाव सोरबा दिल्ली, मुम्बाइ, गवाफ्राव खामानि मावहैबायमोन। दा बिथांमोनखौ 4 लाख होगोन, 5 लाख होगोन, 6 लाख होगोन होनै होनै लेंहरनानै बिथांमोना दिनै जमायनानै लादों बा थुबुर खालामनानै दायो बिथाङा दोनदों। दिनै बिथाङा फेक्सन खालामनायनि खोथाबो सानदों जानो हागौ। नाथाय बिथांजों जायफोर सेंग्राफोर दङ बा जोंनि सिगांनि आगुनि मावनो हाला होननानै थांनाय माखासे बड'लेण्ड आर्मिफोर बिथांमोन दं, बिथांमोना गावसिनि बिखुङाव थानाय एनएलएफबिनि दागि बेखौसो खोमोरनो थाखाय बिथांमोना बिब'खौ बिथांजों जमा जाहैदों। मानोना बै माखासे रिहेबिलिटेसन अनसुंथाइ नैबेखौ आसा खालामनानै बिथांमोना दिनै जमा जानानै दं। बिथांमोना फेक्सनाव सापर्ट गैया। बिथाङा जुदि गाव फेक्सन खालामगोन होननानै सानदोंब्ला बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जों जोंनि लामाजों थांबाय थागोन, बिथाङा बबे लामाजों थाङो थांबाय थाथों। आं बेखिनिखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावनाय जायो। बिथाङा जि एरख'जाबाय जोंनि एनएलबि आफादनिफ्राय, बेखौ जोङो, जोंहा एनएलबि आफादा मोनसे संबिधान दङ, कनस्टिटिउसन दङ, जों बेखौ लिगेल एक्सन लानाय जादों। मानोना जोंहा थाखानाय संबिधान बायदिसो जों बिथांखौ एरख'नाय जादों। बिथाङा जि दा थांनानै गुबुन लामाजों आवगायलांगोन, जों बिनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। खिन्थु बिथां थांनायाव जोंनि माखासे काउन्सिलनि दैदेनगिरि बा जोंनि माखासे बड'लेण्ड आर्मि मावथि लोगो बिथांमोना दिनैसिम लोरबां जायाखै। मानोना जोंनियाव गोबां दैदेनगिरि दं। सासे सोरबा जुदि दैदेनगिरिया गोलैनानै थाबानो बा बेखौ गारनानै दोनबानो जों दुरबल जागोन, बे माब्लाबाबो जानो हाया। खारन जोंहा हारिनि मावलांनांगौ गोबां समायसाफोर दं। दिनै बे समायसाफ्रा समादान जायागौमानि जोङो जों हारिनि सार्थआव जोङो मावलांबाय थागोन होननानै जों बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावहरनाय जायो।